गिबि गिबियावनो गासै निउस नायगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बे जोंनि बे नौदुवार ओनसोलाव जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB बिश्वनाथ जिल्लानि बानजायनायाव लिंहरनायलाय जोङो माखासे फैबाय थानाय जितु जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जितु बिटिआरआव इनक्लुड जानाय गामि जिहेतु बिसायख'थिया खाथिसै, बेनिखायनो जोङो बेयावहाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB जों दाजानाय APB राजखान्थि हान्जानि सोमोन्दै जोङो बे नौदुवारनि जोंनि माखासे सापर्टार आरो गोरों गोरा रायजो राजाफोरजों जोङो सावरायनाय हाबाफारि लाबोदोंमोन। दिनैहाय बेयाव जोङो सावरायबाय आरो बेनि सायाव जोङो मैयाहाय गहपुरावबो जों सावरायदों। बेनि सोमोन्दैनो गोबां रायजोफोरा जोंखौ थुलुंगा होदों, जोंखौ सापर्ट खालामदों जे फैबाय थानाय जितु बिसायख'थियाव APB हान्जाखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों। थिग बिदिनो जोंनि बेयावबो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो राजाफोरा APB हान्जाखौ थाबैनो दानो थाखाय खावलायदों। रायजो राजाफोरनिफ्राय जोङो गोबां अनसायनाय मोन्दों, गोबां मददखौ मोन्दों। बिथांमोननि थुलुंगायावनो दिनै जोङो APB राजखान्थि हान्जाखौ जोङो दानो थांगासिनो बिश्वनाथ जिल्लायाव। दानाय बिदि जाथ'वाखै, जोङो रायजोफोरजों सावरायग्रोदों। खोब खम समनि गेजेरावनो APB हान्जाखौ जोङो दाना होनाय जासिगोन। नोंथांमोननि जितु APB बिनि माखासे थांखि बिथांखिफोरखौ फोरमायनो मानि थाखाय दानांगौ जादों? जोङो बेखौ ससियेल मिडियायावथ' होगासिनो जोंनि हायर अथ'रिटिनि दैदेनगिरिफ्रा, जिहेतु BTC एबा BTRनि थामोनथानि थाखायनो दिनै APB हान्जाखौ दानो गोनां जादों। लोगोसेनो गोबां जोंहा गोथां इसु दङ, जिहेतु NDB होनोबा बर' हारिनिनो इसु जाहैबाय। बे इसुफोरा जोंहा दासिमबो केसेसफोर दंबावो, जेलाव दंबावो, बिखेखकरि आरो मुंख्लं न'खरफोरनि जितु अनसुंथाइ मोननांगौ बेफोरबो पेन्डिङाव दंजोबो। गासै बिथिंखौबो लानानै जोङो रायजो राजानि थामोनथा रैखाथिनि थाखायनो दिनै APB हान्जाखौ जोनोम होनाय जादों।